गाबोननि समाव बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनोदि गाबोन हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बेखेवनानै होगोन। थारैनो गाबोननि समाव गाहाय मन्त्रिया नगाव नलबारिजों लोगोसे क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौबो बेखेवनानै होगोन। क'क्राझार सहरनि साखाथि बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजखौ गाबोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होगोन। दिनै बे नोजोरजों बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजनि लांगोनायाव गोजोन हाबाफारिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय जायो। फैबाय थानाय रंजालि बैसागोनि मोजां हामलायनायखौ गासैनिसिमबो जासिहरग्रोदों। जोंहा गाबोनो 14 एप्रिल 2023 भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैगोन आरो बिथाङा आसामाव फैखांनायनि उनावनो बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीनि जि गोदानै दाजानाय एम्स, बे एम्सजों लोगोसे गंथाम मेडिकेल कलेज बेखेवनाय जागोन। गुवाहाटीयाव थानाय जि एम्स मेडिकेल कलेज, एम्स आरो बेनिफ्राय नगाव, नलबारि आरो क'क्राझार बे मोनथाम मेडिकेल कलेजखौ गाबोनो बेखेवनाय जागोन बिथाङा गुवाहाटीनिफ्रायनो। दा बै हिसाबै जोंबो नैबे बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला, बे क'क्राझार जिल्लानि सिङाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल, बे क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि जि रायजोफोरनो थाखाय हगारनानै होनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिया गाबोन जागोन। दिनै जोङो जिखिनि माने साखाफारा जानाय हाबाफारि, बे साखाफारा जानाय हाबाफारिया सोलिगासिनो दोङो। जोङो बेखौ मनिटर खालामदों, नायदों। गाबोनो बेवहाय क'क्राझार जिल्लानि जिखिनि माने प्रमिनेन्ट जिखिनि दैदेनगिरि, गागि दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे गागि गौथुम आरो लोगोसे बेवहाय बे क'क्राझार ओनसोलनिनो रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। आरो बे नोंथांमोननि जि खौरां बिजों, बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं बिटिआरनि बुंथिगिरि हिसाबै बिटिआर ओनसोलाव जि गाबोनो जोङो गिबिसिननि थाखाय जोंहा मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दोङो, बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव खौरां। आरो बे हाबाफारियाव जोङो गाजा गोमजायै गासैबो बाहागो लानांगो। आरो जोंनि जि गोबाव समनि जि मोनसे दाबि बा गोबाव समनि जि मोनसे जोंहा नाजानाय, बे नाजानाया गाबोनो 14 एप्रिल 2023 बेवहाय जाफुंसारगोन। आं बेनिखायनो दिनैनो आगोलै आङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो जोंनि बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' बिथांमोनखौ साबायखर होनायजों लोगोसे आसामनि सावस्रि मन्त्रि केशब महन्त बिथांखौबो आङो साबायखर होदों। आरो मिजिंथिदों जोंनि जि गाबोननि हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जालांगोन आरो क'क्राझार ओनसोलनि रायजो राजा आरो लोगोसे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया बेवहाय बाहागो लाफैगोन। सोलोंथाइया नैबे सेसननिफ्रायनो जागोन। बेवहाय 100 सिट लानानै, 100 स्टुडेन्ट सिट लानानै बेवहाय जागोन। आरो बेनिनो 85 जौखोन्दोआ आसामनि फरायसाफ्रा बेवहाय फरायनो मोनगोन आरो 15 जौखोन्दो आसामनि बाहेरनि फरायसाफ्रा बेवहाय फरायनो मोनगोन। आरो बेनि जिखिनि थाखो लानो थाखाय जिखिनि माने साखाफारा जानांगौ, जिखिनि प्रस्तुति, जिखिनि प्रिपारेसन, बे प्रिपारेसना अलरेडि बेवहाय जाखाबाय। आरो जिखिनि फेकाल्टि बेवहाय होनांगौ, जोंहा बेनिनो प्रिन्सिपाल बिथां अतुल चन्द्र बर' बिथांखौ प्रिन्सिपाल हिसाबै अलरेडि बेवहाय एपइन्टमेन्ट होखाबाय। आरो माखासे फेकाल्टिफोरखौबो बेवहाय एपइन्टमेन्ट होनानै नैबे गोदान बोसोरनिफ्रायनो बेवहाय क्लास जागायनायनि जि मोनसे थाम-थिम बियो सोलिबाय आरो बे बोसोरनिफ्रायनो बेवहाय थाखोआ जागायगोन। हेल्थ सार्भिसनि हेल्थ सार्भिसनि बेलायाव जेरैबायदिहाय गुबुन गुबुन मेडिकेल कलेजजों हस्पिटाल थाफायो, जिहेतु बेवहाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल होननानै बुंनाय जादों। दा बे हिसाबै बेनि जिखिनि गुबुन गुबुन देहा फाहामथायारि जिखिनि राहाफोर, जिखिनि बेबस्थाफोर, बे बेबस्थाफोरखौ जों गुबुन गुबुन कलेजाव जेरैबायदिहाय मोनो, नैबे क'क्राझार मेडिकेल कलेजावबो जोङो मोनगोन। इटिमेटलि बेवहाय केन्सारनि टाटा इन्स्टिटिउटआ केन्सारनि मोनसे बेवहाय फाहामसालि बोसोरसे आगोलावनो बेवहाय माने नैबे क'क्राझार मेडिकेल कलेज दं, बेवहाय जागायखाबाय। आरो बेबायदिनो माखासे जिखिनि मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जिखिनि सार्भिसखौ होयो, बेखिनि सार्भिसखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजाया मोननो हागोन। बिथांमोना मोजां मिथिगौ जे गाबोन जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां फैगासिनो दङ। ओमफ्राय फैनानै लोगो लोगो जे फार्स्टआव जे बिहु मोसानि गिनिज बुकनि रेकर्ड बाहागो लानानै बेनि उनाव मोनथाम हस्पिटाल मेडिकेल कलेज अपेन खालायगोन भार्चुवेल गेजेरजों।
ओमफ्राय लोगोसे जा एम्स दं बे नैबे एम्स जोंनि थाखाय आसामनि थाखाय स्पेशली नर्थ इस्टनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट मानोना आगोलाव नर्थ इस्टआव माब्लाबाबो एम्सनि सिमां रावबो नुवाखै माने सिमाङाव नुवाखै आरो सानाखै थ' फार्स्ट टाइम डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो माबा प्रधानमन्त्रि मोदी नरेन्द्र मोदी फार्स्ट टाइम नर्थ इस्टनि थाखाय नैबे एम्स गिफ्ट हरनानै जों आसामनि सुबुंफोरखौ गिदिर गिफ्ट हरदों आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि थाखाय नोंथांमोना मोजां मिथिगौ जे मोननै मेडिकेल कलेज जागासिनो दङ ओमफ्राय मोननैनि गेजेराव बे मोनसे क'क्राझारनि मेडिकेल कलेज अलरेडि जाजाबबाय गाबोन क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय रायजो राजा फैनानै नैबे माने हाबाफारियाव बाहागो लागोन ओमफ्राय बाहागो लानानै जों लानानै उनाव अपेन जानायनि उनाव जोंनो गावनि दायित्व जे नैबे बे गिदिर एसेटा मेडिकेल कलेजा मारै मेनटेन खालामनानै माने जोंनि बिटिआरनि सुबुंफोरखौ माने सार्भिस हरनो हायो ओंखायनो आं बिटिसिनि इएम नालाय दिनैहाय माने बांसिन माने गाबोन जिहेतु बैसागु स्टार्ट जागासिनो आरो लोगोसे बावखुंग्रि फेस्टिभेलबो माने अपेनिं जागासिनो दङ रंजानायनि लोगो लोगो आं खावलायो जेसेबां रायजो राजा क'क्राझारनि गेजेराव दङ बिसोरो माने गासिबो गाबोन नैबे प्रग्रामाव बाहागो लानानै प्रग्रामखौ जाहाथे साक्सेसफुल खालायो आरो जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी जिहेतु फैगासिनो दं आरो बिहु बोसोर जागासिनो दं बे प्रग्रामाव बैसागुनि थाखाय सिख्लाफोर फैनानै बैसागु मोसागोन बिहु नृत्य जागोन ओमफ्राय कच राजबंशी बिसुआ जागोन प्रत्येक जाति जनगोष्ठीनि कालचारेल ट्रुप थागोन आरो जोंनि जेसेबां इएमफोर दं गासिबो थागोन एमएलएफोर थागोन आरो जेसेबां भिआइपि मानसिफोर दं बिसोरबो फैगोन आरो फैनानै गाबोन थांनायनि उनाव समफोरनिफ्राय रायजो राजा गिदिर गिदिर ट्रिटमेन्ट नैबे मेडिकेल कलेज गेजेरजों ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो जोंनि गाहाय मन्त्रिया प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी 12:30 स्टेजाव गाखोगोन हरुहदाय स्टेडियामाव ओमफ्राय 12:30निफ्राय मेइन प्रग्रामा स्टार्ट जागोन बेनि सिगां जोंनि लकेलनि जेसेबां प्रग्राम दङ बेबायदि प्रग्राम सोलिबाय थागोन आं बिबुंथि लाखिगोन डिपुटि चिफ लाखिगोन मानगोनां स्पिकार बिबुंथिगिरि बेबो लाखिगोन आरो जेसेबां जाति जनगोष्ठीनि कालचारेल ट्रुप दं मथा मथि 10टानिफ्राय जों गाबोननि प्रग्राम स्टार्ट खालामगोन आरो क्लासा सेप्टेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन मानोना दाबो माने हस्टेलनि खामानि जाथ'वाखै हस्टेलनि खामानि जागासिनो दङ सेप्टेम्बरनि सिगां जाजाबगोन सेप्टेम्बराव जाजाबनाय लोगो लोगो 200 स्टुडेन्ट फैनानै क्लास अलरेडि एस'सियेट प्रफेसार प्रिन्सिपाल गासिबो फैखाबाय प्रसेस जागासिनो दङ कमप्लिट माने सेप्टेम्बरनिफ्राय क्लास माने स्टार्ट जानाया सियरखा आरो हेल्थ सार्भिसनि मेडिकेल कलेज आगोलाव जों जिएमसि खोनाबाय थादों जिएमसि माने गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो गाबोननिफ्राय क'क्राझारनि रायजो राजा केएमसि माने क'क्राझार मेडिकेल कलेज मिथिगोन आरो ओंखायनो जिएमसि आरो केएमसि एखेखा आरो जिएमसिनिफ्राय बेनि ट्रिटमेन्ट आरो बांसिन जागोन मानोना गोदान अत्याधुनिक मेसिनारिज फैबाय एमआरआई मेसिन सिटि स्केन मेसिन आल्ट्रासाउन्ड मेसिन गासिबो निउ माने टेक्न'लजिनि मेसिन ओंखायनो आं सानो जिएमसि आगोलाव जिएमसि जेरैबायदि मेसिनारि दंमोन जिएमसिनिफ्राय क'क्राझारनि केएमसिना ट्रिटमेन्टआ आरो लेबरेटरि टेस्टआ आरो माने बांसिन मोजां जागोन खम खरसायावनो मोजां ट्रिटमेन्ट मोनगोन ओंखायनोसो मेडिकेल कलेज माने लेबरेटरि टेस्ट सिटि स्केन आल्ट्रासाउन्ड जोंनि जिहेतु बिटिआरनि प्रजेक्ट बिटिआरनि एसेट ओंखायनो जों बिटिसि गभर्नमेन्टबो कलाबरेसन जानानै मारै खम खालामनो हायो सेस्था खालामगोन क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर।
थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।